खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी। बे बाराव दै बानाया सिलिंखार खालामनाया शिबसागर गलाघाट बायदियावल' नङा, बे बाराव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि दाब दाब ओनसोलावबो हरखाबै गिलु बालु दैनि बाना। नंगौ, बे समाव बिग ब्रेकिं आपडेट। बिटिसिनि उदालगुरि जिल्लायाव गिलु बालु दै बाना। हरखाबै बे समाव दै बाना जादों। आसामाव नङा, बड'लेण्डआवनो हरखाबै दै बाना। उदालगुरि, अरां, पुहुराबारि, गेलाबिल, धनस्रिघाटआव हरखाबै गिलु बालु दैनि बानाजों बे समाव गोबां खहा जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। नोंथांमोना नायलांदो दानिया एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां, दखरा, रौता, धनस्रिघाट बेफोरबायदि ओनसोलाव गोबां माने बेफोरबायदि हरखाबै गिलु बालु, जेराव आसामनि गासै मोन 11 जिल्लायाव गिलु बालु गिख्रंथाव दैबाना जानायजों गोबां माने लाख लाख सुबुंफोरा न' गैजायै थासारियाव दङ। नाथाय बे समाव जोंनि बिटिसिआवबो बेबायदि हरखाबै उदालगुरि जिल्लायाव गिलु बालु दैबाना जानायजों गोबां रायजो राजाफ्रा खहा जानायखौ बे समाव जों खोनानो मोन्दों एबा नुनो मोननाय जादों। नोंथांमोना जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुदों दि माबोरै हरखाबै हरसेनि गेजेराव बेबायदि गिलु बालु दैबाना सोमजिदों। उदालगुरि जिल्ला, धनस्रिघाट, पुहुराबारि, गेलाबिल ओनसोलाव बेबायदि हरखाबै दैबाना जानायजों रायजो राजाफ्रा गोबां मोगा मोगि जादों। दिनैनि समाव मख'जाथावदि हादोर नाङैनो आसामाव जा दैबाना सोमजिदों शिबसागर, गलाघाट बायदि बायदि जिल्लाफोराव, बेनि अनगायैबो जोंनि बिटिसिनि उदालगुरि जिल्लायाव बेबायदि उदालगुरि जिल्लायाव हरखाबै गिलु बालु हरसेनि गेजेरावनो न' लोमलायनाय बेफोरबायदि दैबाना, राजा लामा लोमनाय बेफोरबायदि गोबां नुनो मोननाय जादों। दानिया नोंथांमोना नायलांदो जे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माबोरै गेलाबिल, धनस्रिघाट बायदि बायदि ओनसोलाव दै लोमनानै गोबां न' बां सिलिंखार जादों। बे सिलिंखार जानाय एक्सक्लुसिभ भिजुअलखौ नोंथांमोना नायलांदो।